Hi guys, welcome to my YouTube channel. ओमफ्राय मा होनदोंमोनलाय? Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गिबियावनो बराय हरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। आङो एसे गोबाव जाबायसैमोन ब्लग भिडिअ बानायैया, ओमफ्राय दिनै बानायनोसै। दिनैनि ब्लग भिडिअआ आंना मा जागोन मिथिगौ ना लोगोफोर? आं नोंसोरनो जेबो खिन्थिया, जोंहानि न'नि गय बारि ओमफ्राय फोथार बेखौल' नोंसोरनो एसे शेयार खालामगोन आरो। ओमफ्राय बेवहायनो आं नोंथांमोनजों मोनसे बाथ्रा रायलायनोसै। आंना साबस्क्राइबारा एसे बारायदों बारायनाया, ओमफ्राय भिउआनो साबस्क्राइबारा बारायदों ओमफ्राय भिउआनो गैया। मा कारनाव बेबायदि जादों आंबो मिथिना मोना। ना नोंथांमोनासो आंनि भिडिअखौ मोजां मोनाखै ना मायाखै? मोजां मोनाखैबा नोंथांमोना सिगांनि भिडिअफोराव कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय। आंनि भिडिअखौ नायनानै ओरै थोरैया जायाखै आब' होननानै नोंसोर खोन्थाबासो आं मिथिगोनथ', माने जागोन ना जायाखै बेखौ। निजेलाय बौथो भुल नुना लानो, मालायासो नुखायो नङा होमबा गोरोन्थिखौ। बिनि थाखायनो नोंथांमोनाबो आंनि भिडिअफोरा गोरोन्थिफोर जाफ्लांबायदोबा आरो मायबाफोर जायाखैबा एसे लेथ्रा नुदोंबाथाय कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। एसे मोजां खालामनो नाजा आब' होननानै बुंहरबानो जाबाय। ओमफ्राय आंनाव नैयाव मा नांलाखो? बे नांलायाखै। सिगाङो माबा मा होनोमोनलाय बे गोसो गोसो सिङाव लोमजानानै नोरसिं बेरनायनि गाखोनानै थालांबाय। ओमफ्राय दिनैसो केमेरायाव स्रां नुजाबाय। गामाखालिबा नुजाया, दिनैसो नुजागारबाय। आयु जा असदा नुखादों। ओमफ्राय आं दिनै माने भिडिअखौ आं मा जायगायाव लाफैदों मिथिगौ ना लोगोफोर? बारियावसो नै। ओइयाव जोंहानि न', ओमफ्राय आं नै बारियावसो दंफैयो। नोंथांमोनजों रायलायलायथारनो मोनाखै नालाय बेखायनो आं दिनै ओरैनो थास्लायस्लाय दसे जोंहानि बारियावनो थांनानै ब्लग भिडिअ खालामहैनोसै। लोगोसेनो नोंथांमोननो जोंहानि बारि सेरनि दुब्लिखौबो एसे खिन्थिनोसै होननानै फैबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो जोबजासिम नायलांगोन। थुदो बिदिब्ला आङो एसे दिन्थिनोसै नोंथांमोननो। बारा गोबाव दिन्थिया दे, आं एसेल' दिन्थिगोन, ससेल'। थुदो बिदिब्ला। ओंखारनो बादोंमोन आङो जनायनिफ्राय, ओमफ्राय नोंथांमोननो एसे ओरैनो थाबायना दिन्थिनोसै। नै बे जाबाय जोंहानि फख्रि। बारा गोबाव जायाखै जावनाया, बोसोरसे ना मा जाबाय आरो। ओमफ्राय नै गाख्लाजोब्बाय। गाख्लाजोबलांबाय। दैयानो थाया, खामानि गैया। बाला हा नालाय दैयानो खम। औवाखौ बारना होबावनो हामामोन, बारबाय आं। नै समायना जायगा गोथां गोथां। नै ओरैहाय ओजों फोथार दङ, बैफोर गामि गोजा। मबाइल बोराइजों माथो मोजां नुनो, नङा होमबा लोगोफोर? र' आं ओरैहाय मेलेले। नै बे दंखौ सिनायदोंना नोंसोरो लोगोफोर? आं मिथिया मा नाम मोनलाय, जा बोराया मणिपुरनिफ्राय लाबोफादोंमोन। बिनि फिथाइखौ जायोनो मायबा, जायोनो। ओजा मणिपुराव दङनो। नोंथांमोना सिनायदोंबा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहर मा बिफां बियो। आंबो बावगारबायहाय। आंना बोरायासो खोन्थादोंमोन मा बोरैबा नाम होननानै, ओमफ्राय बावगारबाय। रागोना रायाखैब्रा जानाय नायनोलाय।
दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनोसै लोगोफोर। दोनथ'नोसै। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंबो नोंथांमोनखौ आं माने जाय आंजों इउटुबार लोगोफोर दङ बिथांमोननिखौ आङो सापर्ट खालामो आरो आङो जायनिबो भिडिअखौ नायो नोंथांमोनाबो आंनि भिडिअफोरखौ नायदो आरो शेयार खालामना होदो। आंबो खालामगोन। बर'जों बर' बयबो सापर्ट खालामलायनांगौ, अनलायनांगौ, नङा होमबा? हेफाजाब होलायनांगौ। आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ एसेबाबो अनसायगोन आरो शेयार खालामना होगोन। बांसिनानो आंनि फंबाय दङ आंनि चेनेलाव। ओमफ्राय भिडिअफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंबा एबा जादोंबाथाय कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदों नोंथांमोना माने आंनि फंबाय, आंनि लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। गोदानावलाय सोरथो एसेबां मानि थाब रोंनो ना, नङा होमबा? दासो फार्स्ट जागायजेनदों। लासैनो रोंलांगोन, सिखायलांबाय थागोन। बिदिखौ नाजानायनिसै साक्सेसफुल जालांगोन ना जालाङा। एक्सुवेलि आं ओरैनोथ' इउटुबखौ बेबायदि जेनेबा फैसा थाखा रां रुफानि थाखाय एसेबां मानि इफोरबायदिनि थाखाय खुलियाखै। आंनि भिडिअआ जाहाथे मेम'रिल' जानानै थालाङो। जायगा बेरायनाय, जानाय लोंनाय बायदिसिना बेबायदिनो देनां जोङो बोराय बुरि जाबा बोरैबा भगबाना अनोब्ला हाथाय गलायनाय जासे बुरि जासे थाब्ला देनां जोंनि भिडिअखौ जों नुफिननाय बायदि माने नै एसे सिख्ला समाव माबायदिमोन नै जोङो इदि होननानै बोराय बुरि जा नायनानै इन्टारेस्ट मोननायनि आरो फिसौ फिथाइनोबो खिन्थालांनो हानायनि ना मा होनो लोगोफोर? बिनि थाखाय माने मेम'रि सिस्टेम जानानै थाथो होननानै इउटुबाव भिडिअ आगारबाय, इउटुबाव आगान होबाय ना मा होनो? जाबाबो जायाबाबो नाजालांबाय थानोसै। लासैनो मोजां लाबोनो नाजागोन। आंना आरो मबाइलाबो एसे बोराय जाबाय माने। ओमफ्राय केमेराफ्रा बारा एसेबां मानि मोजां नुला। बेनि थाखाय आंनि भिडिअखौ नोंथांमोना हामा नुनो हागौ। ओमफ्राय लासैनो नाजानोसै मोजां मबाइल बायनानै मोजां भिडिअ खालामनो। बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन। बाय बाय।